रायजोनि गेजेराव दासान्दि ओंखाम गोरलै जानाय एबा ओंखाम गोदान जानायनि सम। नंगौ, गोदो गोदाय समनिफ्रायनो सोलिबोनाय ओंखाम गोरलै जानाय आसार खान्थिया दासिमबो जोंनि गेजेराव सोलिबोदों। बेबायदिनो बे समाव रायजोनि गेजेराव ओंखाम गोरलै जानायखौ मुखुब जानाय नुनो मोनदों। जर'खायै बर' सुबुंफोरा मेसें बोथोराव ओंखाम गोरलै जानायखौ मोनसे फोरबो बायदिसो साननानै लाबोदों। दिनैबो आसामनि दाब दाब जायगाजों लोगोसे मरिगाव जिल्लायावबो ओंखाम गोरलै जानायखौ नुनो मोनदों। मिथिनाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि जागिरद बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि दिगम्बर रामसियारि आरो टिवा अट'मास काउन्सिलनि सोद्रोमा बिनापानि बरदलैया बाहागो लायो। बे ओंखाम गोदान जानाय फोरबोनि सायाव बिथांमोना मा फोरमायदों, फै मिथिना लानि। इलेक्ट्रनिक मिडियाखौ आं साबायखर थाबाय। बिथांनि गेजेरजोंनो जों बे जागिरद समष्टिनि अन्तर्गत थानाय बर' गामिनि गासै लोब्बा जानानै दिनैनि बे गोरलै ओंखाम जानायखौ बर' हारिनि मोनसे हेगारनो हायै फोरबो बायदि जों मिथिनो मोननायनि उनाव जों बेखौ आजावना लानानै दिनैनि बे फोरबोखौ गोजा गोमजायै बयबो जों 14 गामिनि गेजेराव बे गोरलै ओंखाम जानाय फोरबोखौ जों फालिखादों। बेयावनो जों एफा खस्थ' जादोंबाबो जोंनि गावनि हारि गावनि आखल आखु बेनो आसार खान्थिखौ दिन्थिहोनो थाखाय इलेक्ट्रिक मिडिया नेटवर्कजों जों माने दिन्थिनो नागिरदों। बेयावनो एसे खस्थ' जादोंबाबो जों गामिया लोब्बा जानानै आरो आनसलिक हिसाबै जा जों गोरोबनाय गोसो गोरोबनाय मोनदों, बेनि थाखाय दिनैनि बे गोथार बुब्लिखौ आं जोबोर गोसो गोजोननाय बे रौमारि गामिया दाब दाब जायगानिफ्राय लिंहरनाय आलासि लोगोसे बै BKWनि काउन्सिलनि EM थुरा बसुमतारी लोगोसे सिबिआरि फुलमति बसुमतारी आरो बेजों मावफुंनाय बायदि बायदि लोगोफोरखौ आं साबायखर होबाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव नुजाहैनायनि थाखाय। आरो जों गोसो गोरबोजों जोबोर खुसि बे गामिया दिनै गोदो गोदायनिफ्रायनो जोबलांनाय जि बर' हारिनि जा जारिमिन आसार खान्थि बेखौ जों बावगारदोंमोन, नाथाय दिनैनि बे मुगायाव खायफा गोरों गोराया जोंखौ सोलोंहोबाय। सोलोंहोनायनि थाखाय जों मिथिनो मोनबाय जे बे गोरलै ओंखाम जानाया जोंनिनो बर' हारिनि फोरबो आरो बे फोरबोखौ जों गोजा गोमजायै बे आनसलिकआव लोब्बा जाना थानाय 14 गामिया जों लोगो जानानै बै रौमारि गामियावनो गोरलै ओंखाम जानायखौ जों लाखिखादों आरो बेयाव जोबोर खुसि मोनदों जे जों बेखौ मावनो हादों, गाव हारि हिसाबै सिनायथि मोनदों आरो गाव आजावना लादों। बेनि थाखाय नों इलेक्ट्रनिक मिडियानि थ्रुजों जों बयखौबो माने खौरां होनो नागिरदों जे जोंनि खौसेथिखौ रावबो जाहाथे फेलें खालामनो हाया, जों गोरोब जाना थानो हायो आरो जों हारिखौ जौगाहोनो थाखाय बेनि गेजेरजोंनो आं खौरांखौ थिनहरबाय। गोजोन्थों। नभेम्बर मासनि दिनै 26 तारिख एबा खालारा 26। दिनै बर' रायजो राजाया बयबो आघोन दाननि 9 खालाराव ओंखाम गोरलै जायो। बे ओंखाम गोरलै जानायनि हाबाफारिखौ लानानै जागिरद दख्राया दिनै रौमारि गामियाव गाजा गोमजायै फालिनो नाजादों आरो बे गाजा गोमजायाव दिनै बय रायजोआनो नुजाफैदों। जों जागिरद दख्रानि जानानै दिनै जोबोद खुसि मोनदों। रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे जों दामग्रा देग्राफोरा जिरायनानै दामगोन आरो आघोन दाननि गायग्राफोरा गासैबो गसंनानै आलो गोजोनखौ गोदान जायो गायनानै मोनसे आबहावा सोरजिनो थाखाय सोरजिनाय अबं गसाइनियाव बोर बान्सा बिनो बेखौनो जानाय सिगाङाव बयखौबो खावलायदों बिथांमोननो मोजोंसे ओंखाम बाउग्रोनानैसो जों जानाय जायो। जोंनि रायजो राजाया बेयाव गासैबो बाहागो लादों। माने जोङो जोबोद खुसि मोनदों आरो बे रौमारि गामिनि रायजो राजाखौ रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय जोंनि दख्रानिफ्राय। এইটোতো আমি সৰুতে পাইছিলোঁ পূজা বুলি, এতিয়াতো বড়োসকলে ধৰ্মই হৈছে।
বাথৌ পূজাটো এইটো ধৰ্ম বুলি যে এতিয়া ধৰ অকল বড়োৱে নহয় অসম বা ভাৰতত স্বীকৃত দিয়া হৈছে এইটো তাৰ কাৰণে আপুনি জানে নেকি এটা ধৰ্ম হ'বলৈ হ'লে তাত কি কি বস্তু থাকিব লাগে এটা ধৰ্ম কালচাৰলৈ পায় সকলো দিশত থাকিব লাগে জাতি বা ধৰ্ম এটা ধৰ্ম হ'বলৈ হ'লে আপুনি যিখিনি কৈছে সেইটো ঠিকে লগতে এই বাথৌ ধৰ্ম যে যিটো বাথৌ ধৰ্মীয়লম্বীসকলে বিশ্বাস কৰে তাত এনেকুৱা ৰীতি নীতি আছেনে নাই যিটো ধৰ্মত এটা ধৰ্মত ধৰক কৰ্ম সঠিক কৰ্ম বা হক কৰ্ম কৰিলে পিছত সেই কৰ্মৰ দ্বাৰাই ধৰ্ম হয় তেনেকুৱা ৰীতি নীতি আছেনে নাই বিশ্বাস আছে কাৰণে বিশ্বাস থাকিব লাগিব বিশ্বাস থাকিলেহে জীয়াই থাকিব পাৰিম গতিকে আমাৰ বাথৌ ধৰ্মটো বিশ্বাস আছে তেতিয়া আগত ধৰক যে আমি ভগৱানৰ নাম যেনেকৈ লওঁ ঠিক তেনেকুৱা ধৰণৰ প্ৰত্যেকে এটা নিজা এটা হেৰি আছে গতিকে ইয়াতো বিশ্বাস আছে